गरमथार माथो न' सिङावबो हाव हावनो बाहेरायावसो जिरायहैसिगौमोनलां थोद आरो अखाफोराबो बेयावनो जिरायथ' होनलांबायना दसे जिरायनानै थांसैलै ओंखाम थोंखाम जायालै आं साल' लोंनानै थांगोन। सना नोंथांमोन दिनैनि भिडिअ'आ एसे गुसुं जागोन दे अब्लाबो नोंथांमोना आसा खालामो दसे समबाबो नायलांगोन होननानै आरो मोजांथ' एसेबां मानि जाद्रायाबो जानो हागौ थेवबाबो नायलांदो दे खिमोन आरो गुसुं जाबाय दे दिनै भिडिअ'आ मोजां मोनदोंबा नोंथांमोना एसेबाबो आरोना खोन्थाहरलायदो फोरमायहरलायदो कमेन्ट बक्सआव लोगोसे लाइकखौ होनो बावना दे खिमोन दे अब्ला दसेबाबो नायलांदो दा ओमफ्राय अखाफोर बिदैया फैदोलायब्रा बे फैबाथाय एकदम दावरावसो खालामोना है थैयालां बेखारावनो आं बिदि दावराव जानो गोसो गैथ'थारा ओरैनोबा गोसोआ दासान्दि बारा थिग नङाना आंनाबो बेहाय आब'खौसो लोगो हमनो फैदों आङो। इलिसा सिस मालै बेफोरो हो मा जाबाय थायो नोंनि लाइफआवनोथ' मोनसेनिफ्राय मोनसे माथो जोबनोनो थांला। मा बुंबावनो आगै जानो हागौ आंनि पापनि साजा खोमा बेफोरो गोदो जे आं खालामबोबाय बेखायनो दिनै आंनि फिसालायाबो गोमाबाय। बहा थांखो जेबोखौनो खबरखौनो मोना मेहेर बहा दं आंनि मिथिसारा? आब'लै मिथिसारखौ मोनगोन दे र' मोजां नागिरफिनबा नाथायबो ओरैथ' हरखाबै गोमाखोब्रा न'निफ्रायनो गथ'आ बिदिथ' जाथावना नङामोन ना। आगै मेहेर दसेल' आं उन्दुलांदोंमोन आंजोंनो उन्दुबाय थानायाव हरखाबै आंनि आबासना मिथिसारखौ सोर लांखो सोर पापिया मिथिला नोंगुमैयाबो जेबोखौनो मिथिया बुंबाय थायो। अब्लालाय बोरैथो जाखो घटनायालाय बेबायदिथ' हारसिंथ' बे गथ' बाबुआ थाबायनोबो रोङाना मानबायनोनो रोङाखैमोन बेबायदि गोमायोनालै दाथ' गोबाव मानियाबो जाबाय एसे। आंथ' जा दुखुलै माला मोनबावगोन माला नुबावगोन जेबोखौनो गोसो जाला। ओमफ्राय आगै नोंबा आरो दिनैसो फैबाय दाख्लै जा फैगोन आसा खालामबाय थादोंमोन आं। आंबो सोलाबथाराखैलै सिस आइयाबो बिराद लोमजादों लाइक बेना एसे लिभार प्रब्लेम जादोंमोनलै हस्पिटालावसो थांनांदों दाख्लैहाय बिराद गोबाव माने बिदिनो दसे हस्पिटालाव थाबाय दाबो एसे दासो थिग जाहांदों। ओमफ्राय गुमैया गैया? बे गैथ'आ ओमफ्राय ओंखाम जालांदो बिदिबा दिनै बाखि ओमफ्राय दा अजों न'आवलाय माबोरै दं गासैबो? बाखिखौ आं जेबो मोनथियालै सिस थांलाय फैलाय बारा जाला जोंहा। मा नाथाय मानो? बेफोरबो नोंथ' ओजोंबो गैला खबरबो लालाबा बोरैथो गासिबो मोनथिजोबनो न'। ओमफ्राय मिलिसाया माबोरै दं दाथ' देरबायानो दांना बियो? दिनैसो खबर लानो रोंबाय नोङो मिलिसाखौ गोसो दङब्ला खेबसे थांनानै नायब्रा सिस माबोरै दङ माबोरै मायो मिजिं गुमैखौबो खेबसे नाय। आइ न' नोंसिनि गेजेराव बिदिथ' जेबो थिग जानाय नंला थेवबो आरो हायोबा हजों आयंमोननावबो थां खेबसे बाबु जायख्लं आयंखौ नायनानै फै। आबा थिख्लियाबा मानो एसे रागा जोंखोबा एसे मोजां हैबाय आङो गोदोबा बिब'जों गावजों मेथाइ सेलायना दोनमोन दालाय मा जाखो आबा देरनायखाय दा बिमानि मेथाइ लाबोनायखौबो मोजां मोनला नामा? न'आवबो माथो एथ' सेलायोसोमोन बिमा फैस्लाबनोनो हायामोन हाथाइनिफ्राय। नंमारगौ देरबा गासैबो सोलायमारजोबो खोमा। मादै मा जाखो? ए मिजिं अबाय थाङामोन नोंलाय? माबालै मादै माथो नोंसिना फाथोआ फोराननाय दङ नारजि गोदैया बेखौनो लायनो खोन्थाहरदोंमोन आइया। ओइ जोंना मामिया बिराद नारजिजों अमा जानो लुबैगासिनो गोखाखौबोथ' जानो हाया। ए दङ आं दाख्लैसो फोरानखादोंमोन लांबानो जाबाय थफ्लानै। ओमफ्राय हाथायावसो लांगौमोन नामा मादैया? नाङा दे जेबो नङा जोंहा फिसौआ जानो लुगैदोंबालाय दाख्लैनो बुंबाय थाखानायखा आङो आब'खौ लांफैनो खोन्था होननानै बाबुखौबो थिनहरो गैयाहाय थाङा। अ दे लांफाथारसै आं दिनै ओइ हाथायाव फैदोंमोन आं इथिं हाबलांनो होननानै लांफाखानोसै होननानै फैबायलां। आफा नारजि लायनो होननाया आबैमोननाव लायद' होनबायानो थायो जोंहा मामि मिलिसाया दा आरो जोंहाथ' जाबाय थानाय जायो गथ'आसो आरो गोखाखौ जाया नालाय। औ फै जिराय ओमफ्राय साहा लोंलांदो। बाबु थेख्लियालाय मादै फैयाखै दाबो कलेजनिफ्राय? गैयाहाय बाबु दा फैया बे दसे थानानै। मा जादों मादै? जेबो नङाहाय बाबु नै हुरुमबो एसे दङमोन बेजोंनो साहा लोंलांदो गोथावनो बानायनोसै आं र'। अ मामिनोबो लांनोसो नंबाय थाखायोमोन आङो हैद मोननैसो लांफानोसैलै आं बिनिफ्रायनो मादै आंथ' गोथावथ' मोनखायोखा। जोंहासो आबा थेख्लिया माथो मोजांखौनो मोनला दाना बिमा लाबोनायखौ। मा होनदों मादै?
जेबो नङा मिजिं दे जिराय आं साहा फुदुंहैग्रोनि औ दे दिनैथ' हुरुमबो मोनजाबा गथ'आ बिराद मोजां मोनसिगोन बे जोंहा मामिया ओरैनो बिराद गोथाव मोनो बिबैखौ बानायनो थिनबाय थाथारो दा र' मादैनिखौनो लांफाखानोसै आं एसे जोंहा बेयाव फैबाबो नानि थुनथुलिखौसो बिराद गोसोखाङोलै आङो दाबा ओजों मा खबरथाय आंबो फन हरनाय जाथ'थाराखै र' गाबोन समफोर हरनोसै आङो आंलाय माबोरै थांबावनो बे आं थांब्लाबोथ' आरो आंखौ बिसोर गनायखानाय नंलाना थेवबोथ' ना अह बाजै ओमफ्राय मेहेर नोंसोर सानैजोंल' मा रायलायबाय थानोसै साहाया जाबायमोन आं बै बारान्दायाव लांसै फैदो बैयाव ज' लोंहैनोसै जाबाय ओमफ्राय मेथाइयालाय रानबाय दा रानबायलै बाजै मेथाइखौबो बरियानो इलाय आसोलाबो लाबोफादोंमोन ना आं गरमखायनो मा लाबोगोन मा लाबोआ जानला मानलासो लाना फैबायलै जायखिया ओमफ्राय थान्दाबो मोनसे लाबोदोंमोन आङो औ थान्दाखौबो होखाबाय आङो थान्दा लोंखांदो ओमफ्राय साहाखौ लोंदो खेबसेनो एस नंगौ नामा एथ'बांबो बेबस्था दा खालामलै आं जानोनो हाखानाय नङा गरमबो ना बोथोरा आगै ओंखामबो जालांदो बेदर लायनो खोन्थानोसै आङो औ ओंखाम जालाङाबा बोरै जानो दाखालिबो फैबाय ओंखाम बोथिसेबो मोनजालाङासै र' बोथ' आरो अखाफोर जोंखौथ' हेल्पाव हेल्प खालामबाय थायो मानसिया ओमफ्राय जेबोखौनो मोनजालांनाय जाया बोथिसे ओंखाम जालांदो दिनै नाङालै मानोलाय ओंखाम नांबावगौ दिनै आं फैबाय बेनो काफिना दसे समबाबो नुजाफैबायथ' एलाय सिसखौ नायफैबाय जालांमारदो दे आगै आं बेदर लायनो खोन्थानोसै बुंखाबायना अमाखौ लायनोसै आङो औ बाजै खाथिनि फंबायखौ लायनो खोन्थानोसै आं आयौ एथ' गरमाव अमा बेदर नाङालै नाङा आं अमा बेदर जाथ'ला खोमादां आं दाउखौनो लायनोसै आगै जालांथारदो जेबो नङा मेहेरनावनो मिलिसाखौ नायनो बिनोसै आं नङाबा फन खालाम होननानै रायलायहोना बिनि गारांखौ खोनासंसां दे बिदिबा अखाफोर नोंसोर रायलायथ' ओमफ्राय साहा लोंदो आं दाउ बेदरखौ लायनो खोन्थानोसै बेयाव औ दे बाजै दिनैथ' ओंखाम जालाङाबा गलांखाया बियो ओंखाम जालांखाथारनांगोन जोंनाव आइसो थो ओंखाम जालांमारनांसिगोन आरो आङो औ आगै जालांदो दे र' नैबे दैखौ लोंदो नोंसोरो दे फैखांदोंना बे थुनथुलियाबो मादि मामलायाव माबाखो मालाय गावबागाव साफोर जेरावखि थाङा बेहाबा मा नांजाखो दैखौथ' आं बोखांदोंमोन औ ना ओमफ्राय बे आब'आ दै होदोंमोन जों लाना लाया ओमफ्राय दा मा जाखो लादो नांथ'ला आंहा दा बायना होगोन नोंहा नांजाबाय थाना दे इसेबां आरोथ' आंजों बारा फांगा नांनाङा नोङो मिथिबाय हेलौ भाई साहब नोंहा माथो मिस गैया सिख्लाजों बोरै रायलायो होननानै हिर' बांद्राय दुगा नङा दे आंजों एकदम साइड जाखा आरोथ' नों मेडाम मालायनि गांनाय उखैनाय बेफोरखौ टेनसन लाबाय थानो दरखार गैया नोंनि जेबो जाया जोङो मिथिगौ अब्लाबो गथ'फ्रा दै बिदों नों दैखौ होनो नांगौ ना आङो मा खालाम नोंलाय आच्छा बहा थांनो नागिरदों नों आं बे गथ'फोरनि बिमाय जायो आरो बेखौ आं जोंनाव आलासि जानो लांनो नागिरदों मिथिबाय आं बिसिनाव थांदोंमोन नालाय गथ'फ्रा दा स्कुलबो गैथ'वाखाय आं लांनो नागिरदों न'आव आलासि जानो बे बिमाया आंनि बिनानाव जायो जोंहा आलासि जायो नालाय थांलाय फैलाय जाबाय थाखायो नोंसोर टेनसन लानांगौ खुनु खोथा गैया जों नायै बेदरै मोनजाखागोन बिसोर गथ'फ्रा आंनि हिनजावा संना दोनगोन बे गथ'फोरनि नों बिमाय जामारो आरे यार अब्लालाय आं मा थगायदों नामा नोंखौ मा भरोसालै थगायनोबो हानाय नानिमोन बे नोंसिनि आमाय दा मेडाम पुलिस सानगोन ना माखो गावखौनोलाय हो बेखायनो सोंलु सोंलायानो जोबला जोंखौ नुनानै बे जाम्बा जाखो ना माखो बिलाय पुलिस नङाबालाय माथो थुनथुलियालाय हमजानो लुगैयाखैथ' मोनगोन र' एथ' बदतमिस खालामनाया जाबासो जागोन दा घटनाया थुनथुलिखौ रागा फोजोंदों साला आइया आंखौसो सोबादों नों थुनथुलि जिरायदोलै बाददे बिसोरखौ आंजों जाबाय बेफोरबायदि रायलायनायनि थाखाय मोजाङै थानोबा था नङाबा नै दानो लेंहरनोसैसो आङो पुलिसखौ आंखौलाय मा दायाव हमनोलै नोंलाय गोदाव सिराव गावबागाव थांलै बिमाय जाना गथ'फोरखौ आलासि जानो लांनायानो बिदि जाबाय उननि गथ'फ्रा दै गांनायखौनो मोनथिलाय इसेबो जानाय नङा बेजों बारा नांबाय थाजाया आङो दा दावराव बारासो जागोन नङाबा दिनैथ' बोथिसे ओंखाम जालांमारनांसिगोन नों जोंनाव थोस आब'जों नोंजों हले बिराद अख्रा दै आंथ' मालाबा जागौमोन ना नाथाय गावस्रानो अख्रा खालामबाय थायो मा गावहा जों बायदिनाव ओंखाम जानो बायो नामा इस बेबायदि नङा रा अब्लालाय माथो बिदि जायो आंबोथ' नोंसिनाव आलासि जायोबा ओंखाम जाबोगोन ना
जागोन दे आरो जागोन दिनै ओंखामखौनो जालांबारनोसै आङो नाथायबा दा नोंदाया बे आंखौ रागा जोंनानै ओंखाम जाहां जानायावनो होफैबालाय जानला मानला आंजों नांफैबा जाया दे बिब्दि जेबो जों दङ ना बाजै दं आं दं आइ दं बिनि सायाव नोंबोथ' जोंखौ गोबां हेल्प खालामनाय दङ ना आदायालाय इसेबांबो रागा जोंनो हाया दे रागा जोंबाबो जों हमथागोन आच्छा दे आरो होमबालाय बुलायनांगौबा खिन्थु आंबो बुखागोनलै बेखौ खुनु खोथा गैया दे होमबालाय गावनि गार्लफ्रेन्डखौसो रायजानो गियोदां जोंनाव ओंखाम जालांबा गार्लफ्रेन्ड थोथ गार्लफ्रेन्ड गैयालै आंना गार्लफ्रेन्ड गैया नंमारगौ आरो नंखायना नंगौथाय दानि जुगावखि बिदि थाबावो दा बे फोथायनाय फोथायै नोंनि गोसोसैलै आंथ' मा बुंबावनो आयै नों औ आइसना मिलिसा आं नों सिनायदोंना आंखौ नोंनि आइ सना नोंनि आइ आंखौ निमाहा होदो आरो जा गोरोन्थि जाबाय सिगाङाव नोंखौ जा खालामबाय दिनै आं फस्थायबाय नाथाय नोंनि आफायालाय बोरो अबाव दं बियो आं निमाहा बिनो फैदो दिनै ओमफ्रायथ' आं बेफोरबायदि सहायना थानो हाला दे आरो आफायालाय बाहेरायावसो थांदों बाजाराव फैनायावबो एसे गोबाव जागोनदां नों ओमफ्राय जोंनाव मानो फैबावदों नङा आइ बिब्दि दाबुं नै नोंनि फंबाय आरो बिनानावाबो फैदों बिसोरबो नोंखौ बिराद गोसोखाङो आब'आलाय बोरो आब' मिलिसाजों थांनो होनबायानो थायो नाथाय बेथ' आंखौ अनानोमोन दिनै मारै गोसोखांखो आब'लै जोंबो नोंजों थागोन आफाजों जों नोंखौ बिराद गोसोखाङोथ' आंबो दोंनाय बयबो गोसोखाङो जों नोंनि आफाखौ आइखौ नोंखौ बयजोंबो गोरोन्थियालाय खेबसेया जाखायो दा बिब्दिनो आंजोंबो जोबोद गोरोन्थि जाबाय गिदिर गोरोन्थि नोंखौ आं अननाय होनो रोङाखैमोन ना सोर फैदों आबै मिलिसा हे बै हनै जोंनाव सोर फैदों नों आमोन फैदों नों बेयावलाय हा सोरनाव सोंना नों बेफोरबायदि फैबावदों आरोबाव आंनि फिसालानि जिउखौ बरबाद खालामखांनानै आंनि फिसौजोनि जिउखौ बरबाद खालामखांनानै बेफोरबायदि मा मोखां लाना फैबावखोहाय नोङो लासिंसिं थांदोहाय आरो जोंनाव बेबायदिसो आगान होफैबावदो आयै नों मानो बिब्दि बुंदों आंबो मिथिगौ आं गोरोन्थि मावदोंमोन होननानै दिनै आंनि गोरोन्थिनि थाखायनोथ' नोंसिनाव निमाहा बिनो होनना फैदों जोंथ' आरो मिजिंजों आंजों फाथैलायबो बिसियाखैना एसेल'सो रागा जोंना गोजान जाना दंथ'योमोन आं मिथिगौ आयै आंहा जोबोद गिदिर पाप मावबाय गोरोन्थि जाबाय नाथाय निमाहा होननाय मोनसे जिनिसबोथ' दङ ना गैया बे फिसौफ्राबो लानानै थांसिगोन नोंजों थाफानाय माने नोंनो गियान गाज्रि होखाबायदां बिखौ हा आरो नोंनि थाखाय निमाहाबो गैया बेयाव आबैयाबो नोंखौ दोनखानाय नङा मानो बिब्दि बुङो आयै बे फिसौफ्रा नोंनि फिसौफ्रा मिलिसायाल' बे जोंहा बाबु नानियाबोथ' नोंनिनो फिसौ नोंनि फिसालानिनोथ' थै बिमानि लादोंना बिफानि लादोंसै गथ'फ्राबो एकदमबारे बोरैबासो माबा सनथारदोंहाय आंथ' माब्लाबा सन्देहसो जायो बे गावनि पाप मावनायनिनो फिसाफ्राबो बिदि उजिदोंदां बिना आबै ओमफ्राय आफाया माइखौ लाखिगोन आबै मिलिसा बेफोरबायदि सुनि हिन्जावखौ जों लाखियाहाय नोंफ्राबो लाखिखानाय नङा नों सिन्था दाजार' मिलिसाहाय आं जोबोद सोलायबाय सिगांनिसाय आरो आं सिगांनि बायदि एकदमबारे नंला नोंखौ आं एबार अनगोनसो जोबोद गोसोखाङोमोन आंनि दाय मावनाय पाप मावनाय मानो बिब्दि खालामा अना खाना गथ'खौ दा आंना गथ' जाना आंबो बुजिबायना गैया जों नोंनि गोदै रावा गोजावाहाय नों हाजारखि गाबफ्ला हाजारखि दुखु जाफ्ला हा जोंखौ फुस्लायनो हाला नोङो थांफिनखादो थां दानो एसेबां लासिंसिं जास्लायस्लाय सिरि थांफिनायानो गाहामसै नों जोंखौबो सैया आरो आबै जथ' बे नोमायानो मिथिगौ ना नोमायानो गाज्रि नालाय हा नोंसोरबो गाज्रि गियान लानानैसो फैखादों बियो नंगौ दा आयै नों मानो आरो आंनि फिसाफोरखौसो दाय होदो बिब्दि आंनि फिसाफोरनि जेबो दाय गैया दे आरो नै आबै आयौ आबै हा दिनैसो मा गोसोखांनानै फैनो रोंखोसै एसेबां माने फैनोनो थाङो माब्लाबा फैबानो जायो मानो मिलायाहाय आबै ओमफ्रायथ' नै दिनैबो आं नोंखौ लिंनोसो फैदों लिंनो मायाव आबै बे
बे फिसौलानि बार्थडे दङ दिनै बेखायनो नोंखौ लेंनो होनना फैदां फै दे आबै गासैबो बिमा बिफाया एसे माबानो जाहोयो लोंहोयोनो मालाय केक ना मा हायोनो ओरैनोथ' बिदि खालामथारामोन एबारावसो केक हायोनो ए नंगौ आबै दे होमबालाय थांगोन दे मानो थाङा जानो फैदो आबै दसे जिरायफै साहा लोंलांदो माबाहाय बिफायाबो गैया दखानावसो थांदों आइया दङथ' न'आवनो फै आबै जिरायफै दसे जागोन दे आबै आंहा बैथिं एसे मानसिबो लेंहैनांगौ साहाखौल' एसे लोंलांसैहां दे मोजाङानो आबै माबा बार्थडेफोरखौबो गथ'फ्राबो खुसि मोनोना बेखायनो खुंनायाबो मोजांहाय बा दानि दिनावलाय बांसिनानो बार्थडे खुंखासै माथो हनै नुबोबायानो थाखायो गिदिर गिदिर जाबाबो बार्थडे खुङोथ' नंनायालाय नंगौ आबौआबो देखायबाय थायो नै आबै नायनाय मबाइलाव मालाय बार्थडेनि माबा मा होनो बिदिखौ रंजादों ना मा होनो हे हा दानि जुगावलाय मबाइलफोरावनो गासैबो नुखासैना बेखायनोथ' हाजि माबा माबि साजिथारो जोंनाबो बेलुन ना माबा माबिबो सुथारदों आयौ न'खौनो जि साजायदोंहाय दे आबै ओमफ्राय माबाया नोंना बिहामजोआ गैया बिहामजोआ माने सोलाबथ'हाय आबै दासान्दि फिसालायाबो जबनि इन्टारभिउनि थाखायसो थांनो नालाय बिहामजोआबो थांफादोंमोन दा फैगासिनो ओमफ्राय आरो डिउटि दं नालाय बिहा बिहामजोआथ' मोनखाबाय फिसालायाबो साख्रि मोननो बावला नामासै आबै दे मोजाङानो नोंनानो मिन्थिया जायखिया नाजानायदो होन्दों आरो आंबो बे मानसिखौनो एसे दाउट जाखाबायसो आङो गथ'फोरनि बिमायबा नंगौना नङालै बै आब'आ मोजांमोनलै ने आंथ' ओंखामबो उखैबावबायसोलै र' दा मोनहैबा मोनजागोनदां ओइ गथ'फोर आरो जेबो बेखौ नांगौ बैखौ नांगौ बुंबाय दाथा दै सौहैयाबा जेबो मोनजानाय नंला आरो दैयाबो हजों थांना लोङै मामा अ भाइसाब रागा खराथार माथो आसोला नोङो नोंहालाय मा बिनि हिर' नामा मा नांजाबाय थादो दङा हिनजावफोरजों रायलायनायनि तामिस गैया नोंनाव नोंनाव बोरा दं बे हिर' मोजां बुंदों आङो गथ'फोरनो एसे माबा माबि बायना हो आरो दैयाबो लोंहोदो मिथिबाय बे हिनजावजोंथ' आरो मोजाङै रायलाय नोंनिफ्राय सोलोंनांसिगोन आं नों आंखौ सिखायनो साला मा जाथारदों नोंसोरलाय नोंसोरनि बाकवासखौ बिराद खोनासंबाय आं दहायनिफ्रायनो नुदोंना आंनाव मा दोङो आंकोलनाव सिलाइ दं गान आं गेलेग्रा जिनिसजोंसो गेलेग्रा नामा बेलाय आं सानमारदों बिदिनो नामा बेलाय आंखौसो उल्था गान देखायदों नों मालायनि मामलायाव दाफैदे नोंसोरो सिरि सिरि जिराय दहायनिफ्रायनो बुंगासिनोमोन ना आङो मालायनि मामलायाव हाबदेरनाङा नङाबा डाइरेक्ट नोंसोरखौ खालास खालामगोन रावबो मोनथिनायबो नङा हेलौ माबा सार थांगासिनो नै दा स्टेसन माबा मोनफैबानो खोन्थाहरसै आङो दङ मालाबो थिगैनो दङ थुनथुलि बिसिनाव गोन दंलै गोन गानखौलाय आंबो नुदों हो नाथाय बेजों थाफानाय गथ'फ्रा सोर मालै बेखौसो मोनथिनो लुगैदों आङो आंनिबाथ' बे गथ' उन्दैखौ बेलेग जायगायाव लांनानै माबा मोनसे बेलेग बेबस्था खालामोदां चाइल्ड ट्राफिकिं ना मा होनो आच्छा दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर आरो भिडिअआ एसे गुसुं जाब्लाबो नोंथांमोना नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो लाभ इउ दे गुड नाइट जायफोर मोनायाव नायबाय बयनिसिमबो गुड नाइट जायफोर फुङाव नायबाय बयनिसिमबो गुड मर्निं सनामोन दे बाय बाय लाभ इउ नायनानै माब्रै मोनदों फोरमायहरलायदो अब्ला लोगोफोर बाय बाय